क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगावनि बलामजरा गामियाव हाग्रानि मासे मैदेरखौ थैनाय थासारियाव मोन्दों। गसाइगाव महकुमा सिंनि रायमना हादरारि हाग्रामानि वेस्टार्न रेन्जनि बलामजरा गामिजों बोहैलांनाय दैसायाव गोदानै लुबाय थानाय दालांआव थैनानै थानाय थासारियाव मोनो मैदेरखौ। रायमना हादरारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय समाव दैबानाजों बुखारजानानै थैनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि रायजोफोरा। दिनै फुंबिलि समाव गोदानै लुबाय थानाय दालांनि सिङाव गोथै मैदेरखौ थाबथानानै थानाय थासारियाव रायजोफोरा नुयो आरो हाग्रा बिफाननो खौरां हरो। मैदेर थैनाय खौरां मोननानै जाथाइथिलियाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा थांनानै गोथै मैदेरखौ दैनिफ्राय बोखांनो लाहार फाहार खालामदों होनना मिथिना मोनो। আমি তো আমাৰ ইয়াৰ পৰা ঘৰটো অলপ দূৰতে আছে। আমাক জনাইছে যে এনেকুৱা হাতী এটা মৰিছে বুলি। আহি আমি চালোঁ, চোৱাৰ পিছত আমি গম পালোঁ যে হাতীখনটো আৰু বেলেগৰ পৰাতো আহিছে অহা নাই, এই নৈ দি আহিছে। ইয়াত হয় নতুন কালভাৰ্ট নিৰ্মাণ কৰি আছে, তাত আটকি পৰি তাত বালা জমা হৈ আছে, মূৰ চুৰ গোটেইখিনি ডুবি আছে, অকল পিঠিখন দেখা যায়। বন বিভাগ আহিছে? বন বিভাগে আহিছে, আমি খবৰ দিলোঁ। কিমান বজাত হৈছে? এনেকুৱা আমি 6টা মানতে তেওঁক আমি খবৰ জনাইছে।